खुलुमखा जतन श्री महाराजा वीर विक्रम किशोर माणिक्य अनि थैमानि सालतिनि असालो आं बन जेमन मुइतो खायो तेमने आं खाखायो जे बसिनि त्रिपुरानि उन्नयननि बागै चिनि त्रिपुरा जारा बुकुं बारा तनाय त्रिपुरा सारनि हामक्रायनि बागै बो बिनि जीवन बो उत्सर्ग खाय थांखा बो जेमन चिनि बरकनि बागै महाराजा वीर विक्रम कलेज विद्यापत्तन खैका तेमनि चिनि बागै चिनि जे तबुकनि आधुनिक जे त्रिपुरा हिंजाकनि आबनि रूपकारबो हिंजागो ताछाड़ाबो पुरा त्रिपुरा राज्य न उन्नयननि बागै बनि जेन यूरोप रक सपोर्ट खालायका एवं यूरोप रक सपोर्ट खेमानि परे यूरोपनि विभिन्न जे काहाम एवं सोलोंथाय मंदिर नब सिनि त्रिपुरा तक बन इमप्लिमेंट खेनानै नाय बो एकदिके चिनि बरकनो जेमन शिक्षानि बागै चेष्टा खालामखा तेमनि व्यवसा वाणिज्य बानियानि बिसिंते चिनि बरकनो थाङै तंनानै लामा बसनो नुबि थांगा दाबो आगरतला शहरनि जे लामा आबो पेरिसनि अनुकरण खालायबो खैरिमानि ताछाड़ा चिनि जे तबो विमान बन्दर बिरखुं आबनि जागाबो दान खैजा आवाहाय पुरा त्रिपुरा राज्य नबो आधुनिक त्रिपुरा साननि बागै बो चाइतगै बो बिनि जीवन आबो खलायका आबनि बागै त्रिपुरा बासिनि यंगै आं बिनि जे थैमानि सालनो आं मुइतो खैयो एवं बिनि जे थैमानि साल चिनि जत्त त्रिपुरा सारक खाबायनो बनो मुइतो खैनाय एवं बनो मानिनाय खाखैनो आं जतन आरोइसा आनि खुलुमु एवं हामबाय लेके चलो सोच नहीं अभी शुरुआत करो होगा कल से ही देख भाई एक फाइट एक राय दूंगा चल वही पल में ही जिले कल नहीं सपने पुकारे चल वही एक नई रोशनी से रूबरू होना है आँखों में जो सपने हैं उसको पूरा करना है शुरुआत यहाँ से हो तो मंजिलें ना दूर है यहाँ पे दिन बिताना मानो बेस्ट डेज कहलाता है एक फाइट हमारा आशिया है एक फाइट होके हम नाज़िल है एक फाइट हमारा आशिया है एक फाइट होके हम नाज़िल है ICFA University, Tripura.